सायाव गाज्रि जाबोबाय। नाथाय बे रोना बबेयाव थांदों? मानो न'आवनो थाया बियो? आंखौ मानो खनसेबो सोङा? मावनो हादोंना हाया? देहाखौ माबोरै मोनदों? मानो खनसेबो सोङा बियो? मालायफोरनि हौवाफोरा माथो गाव गावनि हिन्जावफोरखौ बेफोरबायदि अबस्थायाव नुयोब्ला हिन्जावखौ नागारनानै जेरावबो थाङानो। हिन्जाव मावनो हायै खामानिफोरखौ मालाय मावस' होयो। थोरसि लथा सुफायो, गाननाय जोमनाय जिफोरखौ सुनानै होयो, ओंखाम ओंख्रि संनाय खुरनायाव हायाब्ला मदद होयो। नाथाय आंनि फिसाय रोना माथो आंखौ बेफोराव जेबोखौनो सहाय होआखै। सहाय होनायाथ' बाद, देहाया माब्रै बेखौबो खनसेबो सोङाखै बे। ना डक्टरा बुंहरनाय खोथाखौनो गोसोआव गो लानानै बेलाय माबा माबिसो सानदों नामा? अनगोना अना जाखो बे गथ'खौलाय बेलाय? अननाय थायोब्लाथ' बियो खनसे उदैयाव बिलिरनानैब्लाबो खनसे दांनानै नायगौमोन। नाथाय गैया बेथ'। गोदोसो आंजों थाफाबाय थायोमोन, दाथ' माथो आंजों थासिनाखैसो। मा सानदों बेबा? अनगोना अना जाखो? फैबा आं सोंनानै लानांगोन। फुङावनो ओंखारलांदों, दाबो सफैया। माला फैगोन बेबा? नेबाय थागोन आं। बियो दिनै खैथासोआव न'आव हाबो? बे बाथ्राखौ सोंनो रोन आंनि उदैयाव थानाय फिसाखौ नों गावनि होननानै अनगोना अना? मा बुङो बियो? आं दिनै खोनासंनानैसो नागारगोन। इसा? माथो रायखांनाय लोगो लोगो सफैबाय? इसा, ओंखाम ओंख्रि मोनबाय ना? मोनबायथ' आरो, दहायनो मोनबाय। ओंखाम ओंख्रि फोमोननानै नोंखौसो नेनानै दङ। माला फैगोन बियो ओंखाम खुरनानै होनो होननानै? नै मनायाव दासो खुसिया लानानै फैदों आं। इसा, खुसिया सेरसे लानानै फैदों आं, गिदिर गिदिर। बेखौ नोङो दै गुदुं फुदुंनानै मोजां साफा खालामनानै मोजां एवहैथां न' लादो, एवहैदो न'। रोन, आं दालि संबाय आरो भिन्दिजों आलु भाजि एवबाय आरो नाफाम बाथोनबो एवबाय आरो पापर आङो एथ' मोजां एवनानै दोनखाबाय। रोन, देहा हायाब्लाबो मोननै मोनथाम ओंख्रि संनानै दोनबाय। रोन, आं जोबोर मेंबाय। आरो नोंथ' आंनि देहाखौ नुखादोंना, आंनि देहाया माब्रै जाबाय। रोन, आं जोबोर मेंबाय। आं बेखौ संनो हानाय नंला नामाथाय? मा? नों आंनि जानो लुबैनायखौ संना होनो हाला? मानो? मानो जाखो? रोन, नों आंनि देहाखौ नुदोंना नुवाखै? बेबायदि देहायाव आं एथ'ग्राब बोरै मावनो? रोन, आं देहा मोजांबाथ' जेबो बादा होआलासे नोंनि थिननाय बायदिनो, जानो लुबैनाय बायदिनो आं संनानै होयोथ'। रोन, आं हायाखायनोसो नोंखौ बुंदों। आं देनां मोदोम हामब्लानो आं नोंनो संनानै जाहोफिनगोन। रोन, थांदोना। नोंहा जुदि आंनि सायाव अननाय दङब्ला आरो बे गथ'नि सायाव अननाय दङब्ला नों बेखौ दिनै संनानै जादो। उदैयाव मालायनि फिसा लानानै आं मोजां मोनग्रा ओंख्रिखौसो आं संना जाहोनो बाबाय। आंसो संनानै जाबावलायनांगौ? मा सानखो रोन? रोन, अन्नानै संनानै जादो। आं जोबोर मेंबाय रोन। नों आंनि एथ' मोजां मोननाय ओंख्रिखौ संनानै जाहोनो बाबाय, आंसो संनानै जानांगौ। बिदिब्ला आं बे खुसियाखौ मानो बायनानै लाबोखो? बेबायदि बुंगोन होननानै मिथियोमोनब्ला आं खुसियाखौ बायनानैनो लाबोआमोन। रोन, रागा जोंबाय नामा? रोन, बे गथ'आथ' नोंनि आंनि ना। आरो आं देहा हायैखायनोसो बुंदों। जागोन दे रोन, आं संनानै जाहोनो हायाब्लाबो नों जुदि खुसियाखौ जाथारनो गोसोब्ला आं आइखौ लिंहरनानै संनानै होहोनोसै। नाङा, रावखौबो लिंहरनो नाङा।
जाया आङो बे खुसियाखौ हैफिननोसै आं। रोन बिदि नङा। रोन बिदि नङा रोन, बिदि नङा। लाबो आं संनानै जाहोनोसै। नायना बे रोना माबायदि बियो। मालायफोर हौवाफोरा हिनजावफोरखौ बेबायदि समाव एथ' अनो आरो आंबोथ' जोबोद खुसिया जानो लुबैनानै दंखायोमोन। जुदि रोना आंखौ एसे बुजिनायमोनब्ला, खुसिया आन्थाखौ जुदि संनानै आंनो जाहोयोमोनब्ला बेसेबां गोजोननाय मोनगौमोन आं। आंजों लोगोसे फैबाय थानाय गथ'आबो बेसेबां बोलो साइस्थ' जानानै फैगौमोन बे खुसियाखौ मोनजायोमोनब्ला। मानि थाखाय रोना दिनै आंखौ रागा जोंखो सानदोंसोमोन आं। बियो फैयोब्ला टेबुलाव ज' जिरायनानै ओंखाम जानानै गोबां खोथा सावरायनो मावनो हायाखै। सासेसो मावग्रा लाबोनो होननानैसो सानदोंमोन, नाथाय माथो बेलाय आंनो जाथारि आखुसो खिन्थिबाय। दिनै आं फिसा मोननो रोङाखायनो सिरि सिरि बिजिनि गेजेरजों लाखोमानो सानबाय। बेखौबो डक्टरा खोन्थानानै हरलायबाय। बिनि थाखायनो बियो बोराबदोंदां। आरे गथ' नालाय गथ', जोंनो गथ'सो नांगौथ'। मालायनि आरो गावनि बेयाव मा फाराग दङ? जुदि गोरबोजों अननाय दङब्ला मालायनि गथ'खौबो गावनि आंगो खालामना लानो हायोथ'। बेयावलाय मालायनि आरो आंनि मा खोथा? जेखौ गोनांथि बेखौ मोननायाव लानायालाय माथो पाप? मानोथो मुगैखो नों रोन, मानोथो मुगैखो? दे गावनि रागाखौ दमायनो हायैयावनो खुसियाखौ नों हैफिनबाय। आंनि जानो लुबैनाया, एथ'ग्राब लुबैनाया हांमाल' जानानै थाबाय। मोनजायासै, आसा थासिगोन बे जिउ मोनसेयाव। सोरांस्रि, आइमोना बबेयाव दंहैयो? नोंसोरबो मिथिमाराना? मिथिया जोमै, मिथिबाथ' आं लानानै फैसिगौ। आंबो अलंबारनाव एथ' फन हरबाय थादों, रिसिभखौनो खालामाखै। आंनि आबै आरो बाबायाबा न'आव फैफिनगोन ना फैफिनला? बिसोर फैफिनाब्ला बोरै जाबावनांगौ जाखो? रावबो गैथारलाथ' आरो न'आव। नै इसायाबो देहा गाज्रि, गाबोन सबनैनो हस्पिटालाव थांनो गोनां जाब्ला बेथ' जोंखौ लिंहरथारगोन। दे बारा जिंगासिनांगौ गैया। आं मैया गिर्जायाव थांखादों आरो आङो गाबै गाबै इसोरनियाव निमाहा बिदों आरो आइ आरो अलंबारा फैफिनथोंसै होननानै आङो इसोरनियाव गाबै गाबै आरज बिखादों। बिसोरो सफैखाथारगोन नोंसोरो थाङैनि सिगाङावनो। दे दैजि फिसा, नोंबो बारा सिन्था दाजा, नोम्फाया सफैगोन दे। हा नोम्फा गैयाथो माथो जाखो, आं दङ ना। आयै नों थाब्लाबो आंहा आद्रा। मानो होनोब्ला नों अननाय बायदि आफाया नोंनिफ्राय बांसिन अनो आंखौ। आफा अननाय बायदि नों आंनो अननाय होनो हाया। खोनादोंना सोरांस्रि, आंनि फिसाजोआ माबायदि राव बुङो? दे नोंसोर बिमा फिसानि गेजेराव आंलाय मा होननानै हाबनो? दा माबा बुंगोन माबासो दाय जागोन। सोरांस्रि, जोंबो बिदि न'आव हाबबाय थानानै जानाय नंला। जोंबो बाहेरायाव ओंखारनांसिगोन बिसोरखौ नागिरनो। औ आयं, जोंबो नागिरनो नांसिगोन।